रायजोआव आरोबाव सोंनाय बिलाइनि लिक जादों। पर्बतझरानि गोजौ फरायसालिमानि इंराजि आयदानि सोंनाय बिलाइनि उदाङाव। पर्बतझरानि बासबारि सेनियर सेकेन्डारि कलेजनिफ्राय मबाइल सोंथि बिलाइ ओंखारदों। माब्ला फोसाबनो हागोन सोलोंथाइ दिथागिरिफ्रा? माब्ला समजों बे सोंथि बिलाइ ओंखारनाया जोबस्रांगोन? सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुनि गोख्रों बिथोन होसेयावबो बेबायदि माबोरै जानो मोनखो? बे बाथ्राखौ लानानैनो गोबां बिथिंनिफ्राय साननो गोनां जादों। दा जाथायसालियाव पर्बतझरा रुपसि पुलिस बिफाना नुजाथि फैना दायनिगिरिखौ हमो आरो नायबिजिरनाय खामानिखौ आखायाव लाबाय। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101 655 430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।